ready belai belai hambai tini omo gari o banner kaisa nukhna mo gari hire khaika dino 3-4 হাজার খরচ থাংনাই মহাইকে প্রায় 2-3 মাস ও গাড়ি বাই সারা ত্রিপুরা জব তাই কয়েকটা গাড়ি দङ প্রত্যেক গামিও প্রত্যেক নুখুङो थांनाय ত্রিপুরা সড়ক বাই লুকুরক বাই কক সালাयनाय लुकरकनि खानि मनु सोंनाय दिनै मनादन त्रिपुरा यां फायदि टेक्सा मनादन त्रिपुरा मुतै मनादन त्रिपुरा हाय हानि बसारक त्रिपुरा सारक निजेनि हावो लीगल डकुमेंट्स दंत तैबो डकुमेंट्स करि अपन फरेस्ट राइट एक्ट बिसितै फरेस्ट हुक खायनानि चार्ज खायनानि अधिकार दङ किन्तु तारपरो तांगै दिनै बनि राबार तानफायजाखा ते अमनि तामनि कोनो बिचार माया तांगै दिनै त्रिपुरासा एकर्ड ते ग्रेटर त्रिपुरा लेन्ड नसों सानै तंमानि ते केन्द्र सरकार त्रिपुरासा एकर्ड नाय हिनै सावैबो रियांगैनो चनो बान्देवै तांगै थुङै तं तांगै मानिक सा सं त्रिपुरासा एकर्ड केबिनेट तं आबनो त्रिपुरासारनि खानि थांगै गामि गामियाव बासावै सोंहैनानै बागै तियार दरकार नांखाके मानिक साहानि नगद थांहैनाय बिनि नग बुसखां आं अनसन तंनाय दर नारनाय दरकार नांखाके सेक्रेटारि बुसखांनि आं दर नारनाय दफानि बागै जेकुनु परिस्थितिआव थांनानै आं तियार दंगो प्रयोजन खालायखाके जत्त माना खाय दंदे कोनो उपाय करे प्रयोजन खालायखाके चुराइबारियाव थांहैनाय इकोनॉमिकल ब्लकेट बुखायनाय रास्ता रोको बुखायनाय जत्त किसुनु खायनाय किन्तु गामि गामियाव आं सोंनाय जों बीजेपी खायमानि ते केन्द्र सरकाराव जों राज्य सरकारना लगरि तंमानिके आमसा दपरा जों खानि जेने हा सेक्जननानै राबार तानफायजानानै बागै जों खायलायमा दं लायनाय डेली डेली जायनि खायलायमा दं आबो नखरनि खानि सोंनाय मानिक सा जदि अबनि जदि विकल्प व्यवस्था नायके लांटा खायनाय बीजेपी न पाहार अन्तत पक्षे याकारिनाय ते 100-200 जना तंखन पुरा लांटा याकारिनाय पनि जदि नै बिचार नायके जत्त त्रिपुरा सरक थानसा खायनाय चोबा चोखायनाय बागै कबक जाऊ नरक त्रिपुरा सरक बाक्सा डेली डेली फंगो सामुं थांलायना राबार रालायना केबो फगो थांलायना केबो दुकानाव आजिनान थांलायना केबो आनिबोथ' नग बुकुं दंगो आनिबोथ' जब किसु दंगो किन्तु आंनि नग बुकुं इनकाम सोर्स आनि नग बुकुं आनिबो फेमिलि दंगो प्रब्लेम्स दंगो किन्तु बेबागनो आं साइडआव खायनो समस्यारनो साइडआव तनायनो दिनै नग फुकनि नेता खायनायरावबो दिनै मन्च नांजागौ सीट नांजागौ टेन्डार नांजागौ राङासिना मोजां संलायनाय यां यां गुरिलाय दंगौ किन्तु मनादन त्रिपुरा हाय बरंनि बागै कक सानानै जराखै त्रिपुरा सेकर्डनि बागै चबा खेलिनो हिंगाके मोखां कसम कसम कातै खारलायो याबा आं दिनै बेबागनो याकारिनो निजेनि उन पकेटनि रां बाय दिनै खरस खायनाय मनादन त्रिपुरा हाय बरंनि बागै आं चबा खायनाय त्रिपुरासा एकर्डनि बागै आं चबा खायनाय त्रिपुरासा एकर्ड मायासाक जरातै फुनुगिरनाय केन्द्र सरकार ते राज्य सरकारनो त्रिपुरासानो दुकारमानि परिणाम तामं जदि नरगानो बोथारै मायागाके नरक किन्तु नाजे हालङै थानाय परिष्कार और गोबां कक साना थांगिया दिनै तृष्णाव आं थांनाय माइके प्रत्येक पाराव बिलुनियानि तृष्णा पाराव थांनाय प्रत्येकटा पाराव आं थांहैनाय जनगणना कक सानानि जनगण सोंनाय जनगण खानि जवाब साननाय जनगणनि खानि लगायनाय नरक लगायनाय खेबरेदि लगरिया खेबा तंदि चुबानाय खेबा चुबादि चुबाय खेबा तंदि आनि दायित्व आं पालन खायनाय ते मनादन त्रिपुरा होजे थुंजाक माने होजे कुगि माने अब पूरा राज्य बेबि प्रत्येकटा पारानि बर प्रत्येकटा त्रिपुरासा नुखथुं ते सिनांथों त्रिपुरासर बाहायके और डिस्क्रिमिनेशन ते थुंजागै तं जेन हावो के यांगप ते गेसे बेनार थेपाका अमो लिंगो बाहायकेनाय दिल्लीआव थांखांखा गामि गामि कक साप्लाय हायदे त्रिपुरासा इंलायनि थानसा गामि गामि कक साप्लाय नाय हायदे त्रिपुरासा इंलायनि थानसा वी वांट implementation of त्रिपुरासा एकर्ड वी वांट ग्रेटर त्रिपुरा लैंड के ऑफर भाई भाई का लिया थे हम आबाद में कोई और नुआ हम खाइनाय के इकोनॉमिकली आमसे
লক্ষ লক্ষ খরচ খাইমিয়া কিন্তু যে তংমানি নন নক नै রাবার টাবার ফালাইনো आं नंखारनाय टिप्रा सरनि बागै आंनि दायित्व हिनि आं नंखारो नरक दायित्व हिनि मने खायगोबा लगेरे दे नरनि इच्छा बेपार हामबाय खुलुमखा।